खुलुमबाय अहम ओम ह्रीं क्लीं भूतसे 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 दोहाय आफा बोराइ बाथौ दिनैनि बे समाव आफानि गोथार जाथाखौ बिलिर होनायनि सिगां नों बिफानि मुं लानानै गोथार जाथाखौ मान खालामनानै दै गोथार सारनानै बोर साबस्रि हरदो बोराइ बाथौ नुवाथारि आनान गसाइ नोंनि गोहो बोलो बोरजों धोरोमनि जाथाखौ अख्रां सायाव बिरनानै धोरोमनि मावनां खामानिफोरखौ फोगोमनो फोसावलांनो दिनैनि हाबाफारिखौ मावफुंसार खालामनो दोहाय आफा बोराइ बाथौ दोहा साबायखर थाबाय गौरव बिथांनिसिम बाथौ खेलाखौ बरायनो थाखाय आं खावलायदों जोंहा सिगां थांदों जा जिल्ला आफादनि खेलाया बेनि उनाव जिल्ला बेयाव आफादफोरा फैहोनांगौ फैयो आरो बयबो खुलुमनांगौ
समावनो जोंहा जिल्ला आफादनि